खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 जुलाइ 2025 मायथाइ एबा 2 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनैनि इयुनआ मुलाम्फा गोनां जौगाथायनि थाखाय साबजाथाव आरो मोजां फिथाय होगोन। माखासेखौ गावसोरनि लुबैनाय जायगायाव जायगा सोलायनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि नाजानायखौ साबजाथावै गोसो होनांगौ। रांखान्थियारि महरै नोंथाङा जौगासारगोन आरो गोदान गोरोबथाफोराबो दावगागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय मोजां मदद मोनगोन। बे बाथ्रानि गोख्रों नेरसोनफोर दं दि हारसिंनि थाखाय जुलिनि घन्टाया थाबैनो रिंगोन। नोंथाङा बबेबा गोथार थावनियावबो थांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा फालांगियारि आयदायाव माखासे सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि हाबा जानाय जिउआव गावजों गाव बुजिलायनाय आरो मोजां मोननाया नोंथांनि सोमोन्दोखौ आरोबाव बांहोगोन। नोंथांनि समाजारि जिउआबो दिनै गासैबो रोखोमै जौगागोन। खामानि मावथायाव नोंथांनि खामानिनि थाखाय नोंथाङा बाख्नायनाय मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव दावगागोन। नोंथाङा गावखौ जाफुंसारै फोरमान खालामगोन। मोनसे खामानिखौ फोजोबनो थाखाय नोंथाङा मोनसे गोदान सानस्रि लाबोगोन। फरायसाफोरा दावगालांनो थाखाय मोजां खाबु मोनगोन। हालदैखौ मासे मोसौनाव फुनना ला। बेयो समाजाव नोंथांनि सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। मिथुन राशि, नोंथाङा फालांगियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। सानफ्रोमबोनि बाथ्राफोरनि थाखाय साना जोबोद मोजां जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव आबुङै जाफुंसार जानो हागौ। आद्रा थानाय खामानिखौ फोजोबनो हायो। गोजाम मुवाफोराव जौगानाय एबा सोलायनायनि जाथावना दं। सम्पथिनि आयदाफोराव बांनाय गोसो जानायनि आसा दं, जाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। हाबा जायै मोजां मोनग्राफोरनि थाखाय साना मोजां जानो हागौ। नाथाय गासैबो मोजां जानो थाखाय नोंथाङा माखासे गोजाम जेंनाफोरखौ बावनांगोन। फिसा फिसा बाथ्राफोराव रागा जोंनाया नोंथाङा सिगांनिफ्रायनो गायसनखानाय बाथ्राखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि, दिनै गुबुनफोरजों नोंथांनि आखुआ नोंथांनि खाफाल लाबोनो हागौ। नोंथाङा मुंदांखा जागोन। फालांगिनिफ्राय नोंथांनि खामायनाया बांगोन आरो नोंथाङा बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा गोजौ थाखोनि सासे आइजोनिफ्राय माखासे जुनिया मुलाम्फाफोर मोननो हागौ। नों गावनि सावस्रिनि फारसे बांसिन गोसो होनांगौ। खहाखौ होबथानो थाखाय नोंथाङा अनुमान खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। साख्रियाव थाग्राफोरा मोनसे गोदान मावथांखि मोननो हागौ। गोलाव समनि गेजेराव बे मावथांखिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। बिसोरो गोब्राब नाजानायजों गावसोरनि जिउ राहायाव जाफुंसार जानो हागोन। मावख'आव गोबां रोखोमनि खामानि मावनाया नोंथांखौ नारसिननायनि जाहोन जानो हागौ। माखासे हाबाफोराव बांद्राय फोथायनायनि जाहोनाव नोंथाङा खहाबो जानो हागौ। दुर्गा चालिसा फराय, नोंथांनि थाखाय गासैबो मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। कन्या राशि, नोंथाङा खामानियाव खामानि गैयै हाबाफोराव नांथाबनो हागौ। मोजां फिथायनि थाखाय नोंथाङा गोनांथिनिफ्राय बांसिन नाजानांगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनायनि मुडआव दं, अब्ला सांग्रां जा। दिनै बेबादि नाजानायनिफ्राय गोजानाव था। फिसा फिसौ बाथ्रा दान्थेलायनायनि जाहोनाव नोंथांनि मुडआ गाज्रि जानो हागौ।
नोंथांनि साननायफोरखौ रावजोंबो खोन्थानो नाङा। दिनै गोनांथार हाबाफोराव गोसो हो। जुलियारि जिउआ गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव जाफुंसारनायनि खाबु दं। खर' सानाय आरो गुजुनायनि बेरामनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। तुला राशि। बेयो नोंथांनि साबसिन सानफोरनि गेजेराव मोनसे जानो हागौ। नोंथांनि खामानि मावथायाव नोंथाङा खालामनाय नाजानाया फैबाय थानाय समाव नोंथांनि जाफुंसार आरो दावगानायाव बिहोमा होगोन। नोंथांनि नखरारि जिउआ नखरनि गासैबो सोद्रोमाफोरजों रंजालु आरो आराम गोनां जागोन। नोंसोरनि माखासेया बेबादि लाक्जारियाव खर्सा खालामगोन जाय नोंथांनि समाजारि थामानखौ बांहोगोन। दिनै गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंनि साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। एसे नाजानायजों नोंथाङा मोनसे गिदिर मुलाम्फा आर्जिनो हायो। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। बेयो नोंथां सानैखौबो खाथिसिनाव लाबोगोन। गथ'फोरा लोगोफोरजों पिकनिक थावनियाव थांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहाजों सोमोन्दो गोनां मोनसे सनानि खाबु मोनगोन। नोंथांनि खामानिनि थासारियाव सोलायनायनि नेरसोनफोर दं। जाय फरायसाफोरा गुबुन हादोराव फरायनो लुबैयो बिसोर गावसोरनि सिमांफोरखौ जाफुंनाय नुनो हागौ। सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसारनायनि थाखाय गायत्री मोन्थोरखौ रोजाब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि। नोंथाङा सानसे मुखुब थानो हागौ। मावख'गिरिफोरा नोंथांनि सोदोबफोरखौ बेसेन होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव मान मोनगोन। जाफुंसारनाया गोब्राब नाजानायजोंल' फैगोन। नोंथाङा आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। फालांगिया मोजाङै मावगोन। आय बांनायनि नेरसोनफोर दं। दिनै नोंथाङा गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथिया बांनो हागौ। नोंनि सावस्रियाव जौगानायनि इसाराबो दं। फिसाय आरो बिसिनि मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मकर राशि। दिनै बेयो जानो हागौ दि नोंथांनि लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि अनसायनाया बांगोन। जिउ राहायारि महरै थासारिफोरा गोरलै जागोन आरो नोंथाङा मोजां दावगागोन। नोंनि आयआ बांगोन आरो नों राङारि मुलाम्फा मोननो थाखाय गोदान लामा नागिरगोन। बिदा-फंबाय आरो गेदेरफोरजों सोमोन्दोआ गोरोबलायनाय आरो अनजाथाव थागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गुसुं दावबायनाय एबा बायजोआव थांनायनि बिथांखि थानो हागौ। नोंथांनि नखरारि जिउआ रंजालु आरो खुसि जागोन। दिनै नोंथाङा गावनि एबा गावनि बिफानि सावस्रि थासारिनि बादै साननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा गोहो मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांनि नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय फैगोन। नोंथाङा रंजानायखौ मोनदांगोन। नोंथाङा सोरबा जुनिया सुबुंखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा बिसोरजों मोनसे थि आयदानि सायावबो सावरायनो हायो। नोंथाङा गथ'फोरखौ दावबायनो थाखाय बायजोआव लांगोन। दिनै नोंथाङा खामानिनि थाखाय जाय दावबायनायखौ लायो बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बिबानगिरिफोरा नोंथांजों गोजोनगोन। थानसालिखौ साखोन-सिखोन खालामनायाव बिहोमा हो। नखरारि आबहावाया रंजालु थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि। फालांगियाव एसेल' मुलाम्फा जानो हागौ। मोनसे दैथायहरनायनि थासारि सोमजिनो हागौ एबा नोंथाङा बेजों सोमोन्दो गोनां माखासे खौरां मोननो हागौ। साख्रि आरो फालांगियाव राङारि आयदाफोरा जेथोगोनां जानो हागौ। टेनसन थानो हागौ। नोंथाङा माखासे गोनांथार हाबाफोरखौ फोजोबनोबो बावनो हागौ। गोजाम लोगोफोरा हरखाबै नुजाथिनो हागौ आरो नोंथांखौ मदद खालामनो हागौ।
जेराव गोनांथि जायो बेवहाय गोरोबलायनो साखाफारा जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।